नोंखौ मानसि लोगो हमनो फैदों। आंखौ मानसि लोगो हमनो फैदों? औ, नाथाय 5 मिनिटनि बारा नङा। सोर जाथावगौ बे आंखौ दिनै नायनो फैनो नागिरनाया? अलंबार, आंखौ नायलानो होमबा? आंखौ नुनानै मानो फारसे मोखां जाखो? अलंबार, आंखौ निमाहा होदो। समा गोबां खम, आखायाव एसेल' सम दं। नोंखौ नायनो, नोंजों रायलायनो होननानै आरो नोंनो माखासे खबर होनो होननानै आं फैदों। आंनि जिउखौथ' जोबथेसालियाव अरायसमनि थाखाय दोननानै आरो आंखौलाय मानो नायनो फैबावखो? आंखौ नायनो फैयाब्लाबो जायोमोन। दिनैसिम आंखौ रावबो नायनो फैयाखै। नोंलाय मानोथो फैदों? थां, दिनै नोंनि थाखायनो आं बेयाव दङ। नों गोजोनबायना आंखौ दिनै बेयाव दोननानै? अलंबार, अन्नानै बेबायदि दाबुं। अलंबार, गोसोआ नोंखौ हास्थायदों, नाथाय नोंखौथ' आं दिनै मोननो हाला। नोंखौ आं नायफैदों। अलंबार, दिनै जों गोबां थेर-बेथेर जाबायना? नोंनि आरो आंनि थेर-बेथेर जाखांनायनि उनावबो जोंनि फिसाजोआ गोबां थेर-बेथेर जानानै थांबाय। जोमै, दैजिया माबोरै दं? जेब्ला आं न'खरखौ गारनानै रुवाथि थाहैनो गोनां जायो मालायनि न'आव, बै समाव बिबैमोना आरो बिमायंमोना दैजिखौ सासे मोजां न'खराव हरदोंमोन। दैजिखौ जि न'खराव हरदों बै न'खरावबो आं बे न'खरावनो रुवाथि दङमोन। नाथाय न'खराथ' जोबोर मोजांमोन। हौवायाबो जोबोर मोजां, बिहाव बिखुनजोआबो जोबोर अनसोगारथारोमोन। नाथाय दैजिया मा खालामनानै लाखो? बियो बै सेंग्राजों हाबा जानो थांनायानो गुबुन सेंग्राजोंसो आरो बियो खारफिनबाय। मा? आंनि फिसाजोखौ बिसोरो हाबासो हरदों? फरायहोनो नालागि आंनि फिसाजो एफा उन्दै बैसोखौनो बिदि खालामबाय बिसोरो? जों बिमा-बिफायानो गद गैयाब्ला फिसायालाय बहा गद जानो? अब्लाबो बिबै आरो बिमायंमोना मोजांखौनो खालामदोंमोन। नाथाय दैजिया गावसो गाब्रनानै लाबाय। गासैबो जोबस्रांजोब्बाय। जेबो गैला। अलंबार, नोंखौ देरहोनो हानायनि आं माबा मोनसे राहा लामा लानोसै। नोंखौ देरहोनो हायोब्ला न'खर गंसे गोदान खालामफिननोसै। बेसेबां बेबायदि गोदाव-सोराव थाबावनो? गासैबो थेर-बेथेर जालांजोब्बाय न'खरा। गोदाव-सोराव जालांजोब्बाय न'खरा। नोंखौ देरहोनो हानायनि बेबस्था खालामनोसै। न'खराव नों गैयैनिफ्राय आं साहसखौनो मोनला। न'खरनि मानसिफोराबो आंखौ मुगैजोब्बाय। निमाहा होथाव जायै आंबो गोरोन्थि मावबाय नालाय। दा सोरांस्रिमोनाबो आंखौ सैया माथोखौनो होआ आरो देरहायाबोथ' आंखौ सैलानो। खालि आयाल'सो दा आंखौ न'आव माथो होयो होनोब्लाबो जायो। बाखिफ्राथ' रावबो गैला। नोंनि अनगा बोरै थाबावनो आङो? नोंखौ गोख्रैनो देरहोनो हानायनि आं बेबस्था खालामनोसै। आसरितसो मोनबाय आं। जेलाव दिनै एथ' गोबाव थाबाय आङो। आंखौ न'खरनि रावबो मानसिफ्रानो नायफैयासै। आंखौ रावबो नायफैयाखै दिनैसिम न'खरनि मानसिफोरा। अलंबार, नों माबोरै दं दायो? नों मोजाङैनो उदै बुंजासे मोनजायो नामा? ना मोनजाया? आरो बे एथ' गरम बोथोराव फांखा गंसेबो गैया। नों माबोरै थायो? गोरोन्थि मावनानै मोननाय साजानि फिथाइया बेनोथ'। बे जेलावलाय आरो बहाथो थोजासेबो मोनजानो? गरम बोथोरब्लाबो गरम बोथोरखौनो मोनथिला आं। उखैहाबब्लाबो उखैनायखौनो बावगोमानो गोनां जासै। मा बुंनो? गाज्रि खामानि मावनायनि फिथाइयानोथ' बेनो। गाज्रि खामानि मावनायनि फिथाइयालाय बहा गोदै जानो? गोखैसो जागोन, गोखासो जागोन। समा जोब्बाय, ओंखारलांनो हासिगोन। प्लिज सार, बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै आंनि फिसायखौ आं लोगो मोनदों। गोबां रायलायनांगौ दंबावो। प्लिज सार, अन्नानै दसे सम होबावदो। सरि, जेरै रुल दङ बेबायदिनो फालिनो नांगोन। आं सम होनो हानाय नंला। मास मोनसेनि उनाव फैनानै लोगो हमफैफिननो हागोन। नाथाय दायो जेसेबां खावलायब्लाबो आं होनो हानाय नंला, मानोना बे गोजौनिफ्रायनो अर्डार। अन्नानै ओंखारलांदो। अलंबार। जोमै। अन्नानै गोख्रै ओंखारलांदो। अलंबार।
नुदों अलंबार दिनै नोंखौ नायना फैनानै गोसोआ मानोबा जोबोर गाबखांदों दिनै नोंखौ जेलाव थानाय नुबोनानै मानोबा आंनि गोसोआव एलबाम बायदि रोमै रोमै गोदो जों सानैजों अनलायनायफोरखौ धिमालि खालामलायनायफोरखौ गोसोखांदों जोबोर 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 गोसोखांदों नंगौ जों हाबा जाखांनायनि उनाव अलंबारा बाइकजों बे लामाथिं आंखौ बेरायनो लाबोदोंमोन आरो बेयावनो जोङो सानैजों गोबां दसे रमान्टिक्स खालामदोंमोन बेनिखायनो दिनै बे जायगाखौ नुनानै मानोबा बै गोदोनि समखौ गोसोखांदों ओहो आं बेयाव थाला मानोबा गोसोखांदों बेलाय थुलाय बाजि थुलाय